खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम बाजेट सान 1। 6थि फारिलाइनि रां होनायनि सायाव सावरायनाया जथुम्मायाव गोहोम खोख्लैदों। मैया कक्राझाराव आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्माया 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि जौगानायाव मैखोम नोजोर होनायजों जागायदोंमोन। खुंथायाव थानाय दोलो आरो बेरेखा दोलो मोन्नैनिबो आयेन दागिरिफोरा सावरायनायाव सांग्राङै बाहागो लादोंमोन, जाय गोबां घन्टासिम सोलिदोंमोन। बिटिआरनि थाखाय बाङाइ रांबावजा राननायखौ लानानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजर दलनि गाहाय अखिल गगैनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजियो। गगैआ बुंदोंमोन दि 2020-21 मायथाइयाव बिटिआर बाजेटआ 680 कौटि रांमोन, नाथाय 2025 मायथाइसिम बेयो बांनानै 1095 कौटि रां जानांगौमोन। बबेखानि रायजो सोरखारा 800 कौटि रांल' रानदों। गगैआ कार्बि आंलं आरो दिमा हासावनि थाखाय रां होनायनि बागैबो जिंगा सिखांदोंमोन आरो रायजो सोरखारखौ मिरुनिफ्राय बांसिन रां बिनो खावलायदोंमोन। बेनि फिननायाव गिबि मन्थ्रि शर्माया गगैखौ जथुम्माखौ हेंथा होनो नाजानायनि दाय होदोंमोन आरो रोखा खालामदोंमोन दि मिरुआ थोंजोङै 6थि फारिलाइ ओनसोलफोरा रां होआ। बिथाङा खोथा होदोंमोन दि 125थि संबिजिरारि सोदांनाय बिल बानायखांनायनि उनाव रांखान्थि आय'गनिफ्राय थोंजोङै बैफोर ओनसोलफोराव रां दैथायहरनाय जागोन। बिथाङा बुंदोंमोन दि बेयो आसामल' नङा, त्रिपुरा, मणिपुर आरो मेघालयखौबो मुलाम्फा होगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोसावदोंमोन दि बिटिआरआव मोन 60 उफ्रा मासि सोरजिनाय जागोन आरो गुबुन खुंथायारि मावख'फोरखौ जायगायारि खुंथायखौ बांहोनो थाखाय नोगोर खुंथाय आफादफोराव सोलायनाय जागोन। बेनि सिगां जथुम्मायाव मन्थ्रि नन्दिता गर्लसाया थागिबि आरो हारिसायारि फोथायनाय आरो हारिमु बिफाननि गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथांजोआ गोसो होनानै बुंदोंमोन दि आसामआ मुलुगनां बोथोर खैफोदनि गेजेराव गोजोर थागिबि आदबफोरखौ जौगाहोनायाव लामाखौ दैदेननो हागौ। बे समावनो बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत सइकियाआ जिंगा सिदोंमोन दि 6थि फारिलाइनि राहाफोराल' थागिबि हारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय थोजासे नङा। बिथाङा सांग्रांथि होदोंमोन दि थागिबि सुबुंफोरनि थाखाय बानायनाय हाखौ गोबां समावनो दारिमिनारि बाहायनायनि थाखाय सोलायनाय जायो, जायजों बिसोरनि इयुनखौ खैफोदाव खोख्लैयो। सइकियाआ 2025-26 मायथाइनि मिरुआरि बाजेटखौबो सोंखारिदोंमोन। 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि थाखाय थोजासे राङारि अनसुंथाइखौ दिन्थिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि कार्बि आंलंआ 50 कौटि रां आरो दिमा हासावनि बाजेटआ 2 गुन जानानै 100 कौटि रां जादोंमोन। बिटिआरनि फुन्जिया 77 कौटि बाङाइ जादोंमोन। बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। नैथि खौराङाव दङ 125थि सोदांनाय बिलनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाया 100% मावफुंजागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव मोनसे जारिमिनारि बुब्लिखौ सिनायथि होदों। बिथाङा 40 बोसोरनि उनाव बे ओनसोलाव हरसे थानो हानाय आरो सुबुंफोरनि गेजेराव उदाङै थांलाय फैलाय खालामनो हानाय गिबि मन्थ्रि। बिथाङा गोजोन लाबोफिननायाव बिथांमोननि नाजानायनि थाखाय गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिखौ मुं होदोंमोन। 10 बोसोरसिम बिटिआरआ बिग्रायखांनाय आरो दिदोमथि गैयैजों मोगा-मोगि जानांदोंमोन। नरेन्द्र मदि दैदेननाय सोरखारनि सिङाव सागान होजानाय 2020 मायथाइनि बर' गोरोबथाया हिंसाखौ फोजोबनायाव मैखोम बिफाव लादोंमोन। आरोबाव मोनसे जारिमिनारि आगान महरै आसाम आयेन आफादआ गिबि खेबनि थाखाय कक्राझाराव गावनि बाजेट जथुम खुंफुंदोंमोन। मन्थ्रिफोर आरो एमएलएफोरा बिटिसि आरो आफादाव दावबायनानै गोजोन आरो खौसेथिनि मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ तामुलपुराव ओइचएस आनजादाव थगायनायनि भाइरेल भिडिअ'आ गोख्रैनो नायबिजिरनाय जागायदों। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बर्डआ मोनसे भाइरेल भिडिअ' फोसावनायनि उनाव तामुलपुर ओइचएस फरायसालियाव सोलिबाय थानाय गोजौसिन गेजेरारि आरो हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट जोबथा आनजादनि समाव गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि अजदनि सायाव थाबैनो नायबिजिरनो बिथोन होदों। भिडिअ'आव बुंनाय बायदिब्ला भकेसनेल फरायसाफोरखौ मबाइल फननिफ्राय फिननायफोरखौ नकल खालामनाय नुनो मोनो, जेराव नायदिंगिरिफोरा मेगन खाना जानायखौ नुनो मोनो।
ससियेल मिडियायाव गुवारै फोसावजानाय फुटेजआ रागा जोंखांहोदोंमोन आरो आनजाद खान्थिनि सैथोथिनि सायाव गोब्राब सोंलु सिखांदोंमोन। सोलिबाय थानाय आनजाद थासेयावबो गाज्रि आखुखौ होबथानो थाखाय नायदिंगिरिफोरजों जेबो आखाय होनाय जायाखैमोन। जायनि जाहोनाव प्रिन्सिपाल बिभूति देखाखौ मिरु नायदिंगिरिनि बिबाननिफ्राय बोखारनाय जादों। तामुलपुर जिल्ला कमिशनारनि मावख'आ 17 फेब्रुवारि समबारखालि तामुलपुरनि फरायसालि नायदिंगिरिखौ जाथायनि सायाव गुवारै फोरमायथि होनो बिथोन होयो। बे बिथोनआ सार्कल अफिसार काम एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट एलिमा कान्दुलनाखौ गोदान मिरुनि बिबानगिरि महरै थिसनदोंमोन, जाय देखाखौ गोख्रै गोहोम खोख्लैनानै सोलायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ क'क्राझारनि गामियारि लामाफोरनि थाखाय 27 कौटि रां फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 17 फेब्रुवारि समबारखालि रायजोनि क'क्राझार जिल्लायाव गामियारि लामा जौगाथायनि थाखाय 27 कौटि रां राननायनि खोथा फोसावदोंमोन। बे फोसावनाया भारत-भुटान गेजेर हायुंआरि सिमायाव दावबायनाय समाव खालामनाय जादोंमोन, जेराव बिथाङा गोबां लुनायारि सानज'थाय मावथांखिफोरखौ नायबिजिरदोंमोन। गुवाहाटीनि बायजोआव आसाम बिधान सभानि गिबि जथुम्मानि सिगां क'क्राझाराव शर्माया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे जारबारि दिग्लि ओनसोलाव लामानि थासारिफोरखौ बिजिरदोंमोन। गिबि मन्थ्रिया सिखना जोहोलाव हायुंआरि पार्क, बिसमुरि, उल्टापानि सरलापारा आरो भुटाननि गामि सरफाङाव लामा फोनांजाबनायखौबो नायगिदिङो। क'क्राझारनि बिसमुरिखौ भुटाननि उल्टापानि, सरलापारा आरो सरफांजों फोनांजाबनायनि थांखिजों 35 किल'मिटार गोलाव लामा मावथांखियाव जुनिया नोजोर होदोंमोन। फैबाय थानाय लामा मावथांखिफोरा फोनांजाबनायखौ साबसिन खालामगोन आरो आसाम आरो भुटाननि गेजेराव द्विपक्षीय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया क'क्राझाराव गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरनि थान्दैफोरखौ लोगो हमदों। हादोरसानि राजथावनि बायजोआव गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव बाजेट जथुमाव जारिमिन सोरजिनाय आरो बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाजेट जथुमनि सिगां गोबां दोलो आरो आफादफोरखौ लोगो हमो आरो गोबां जेंनाफोरखौ नायदिङो। क'क्राझारनि बड'लेण्ड आलासि न'आव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिएल आहूजाजों दैदेननायाव थान्दै हानजा सुरनानै मुलुगसोलोंसालिनि गासै जौगाथायनि सायाव सावरायदोंमोन आरो सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो खोथा होदोंमोन। बेनि अनगायैबो बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारिनि दैदेननाय थान्दै हानजा, दुलाराय सौथालि फरायसा आफादनि आफादगिरि रिमान सरेननि दैदेननायाव थान्दै हानजा, बिटिआर गरखा समाज, बर' आइजो लिरगिरि गौथुम, बिटिआर आक्रासु, साधु धोरोम समन्वय राक्षक समिति, साधु बाथौ महासभा, ब्रह्म धर्म समन्वयक्षी समिति, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, देशी जनजागृति मन्च, दुलाराय आसाम गरिया मारिया देशी जातीय परिषद, दुलाराय बिटिआर टि ट्राइब जाला युवा छात्र परिषद, दुलाराय बर' आफाद, दुलाराय आसाम नाथ योगी फरायसा आफाद बायदि गोबां राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोरा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै गावसोरनि दाबिफोरनि मददाव गांसे गोसोखांलाइ गथायो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि लखरायाव फ्लाइअभारनि सिङाव पुलिस कनस्टेबलनि गोथै सह मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला समबारखालि गुवाहाटी लखरा ओनसोलाव सासे पुलिस कनस्टेबलनि गोथै सह बोखांनाय जादों। कनस्टेबलनि गोथै सहखौ लखरा रडनि फ्लाइअभारनि गाहायाव मोननाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला थैनाय कनस्टेबलनि सिनायथिखौ राजु महतो होनना सिनायथि जादों। बिथाङा गडचक पुलिस थानायाव खामानि मावगासिनो दंमोन आरो बिथांनि हरखाब रुंसारि जानाया गोबां सोंलु सिखांदों। बबेखानि महतोनि थैनायनि जाहोना गुमुर बाथ्रायाव खोबथेजानानै दं। बे समावनो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ सानै दुथां मबाइल सेखाव हमजादों। गुवाहाटी पुलिसआ समबाराव लालमाटि आरो हाथिगाव ओनसोलनिफ्राय सानै रोंग'थि गोनां मबाइल सेखाव हमनो हायो, जाय गासै नोगोराव गोबां खावनायजों लोब्बा थानाय मोनसे नेटवार्कनि सायाव संदानदोंमोन। आरोबाव सोंनाय फिननायाव कमल रयआ पुलिसखौ सासे नैथि सन्देह गोनां सुबुंनि खाथियाव दैदेनदोंमोन, जायखौ खावनाय मबाइल फननि रिसीभार होनना फोथायनाय जायो। नैथि दायनिगिरि 22 बोसोर बैसोनि ताइजुद्दिन लस्करआ 2 नं हाथिगाव पुलिस थानानि सिङाव मस्जिद रड, बेलतला संजगि पथ, हाउस नं 58नि। बिथांनि आवथानिफ्राय पुलिसआ मोनसे गोसोम गाबनि रेडमि एन्ड्रइड मबाइल हेन्डसेट जब्द खालामो, जायखौ खावनायनि सन्देह दं।
बिबानगिरिफोरा गासै गुवाहाटीआव मबाइल खावनायनि जाथायफोराव सानैनिबो लोब्बा थानायनि सिमाखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।